खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 जुन रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांलांगोन। नोंथांनि सावस्रिया मोजां थासारियाव फैगोन। वृष राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। समाजाव नोंथांनि मावनांगौ खामानिया बांलांगोन। मिथुन राशि। गोजौ सोलोंथाइ लानो हानायाव नोंथाङा बयजोंबो मिथिजागोन। समाजाव नोंथांनि मान बांगोन। कर्कट राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामनानै थानाय सिमाङा जाफुंगोन। गोसोखौ जोबोरैनो रंजाखांनाय मोनगोन। सिंह राशि। नोंथांनि बेसेन गोसा बेसादा गोमालांगोन। गोसोआव जोबोद दुखु मोनखांगोन। कन्या राशि। लामा हान्थियोब्ला नोंथाङा हरखाब जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। सांग्राङै हान्थियोब्ला गाहाम। तुला राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। समाजाव नोंथांनि माना बांनायनिफ्राय बांलांगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा देहायारि जेंनानिफ्राय उदां जागोन। गोग्गो देहानि बिगोमा जानो हागोन। धनु राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना नोंथाङा सोरजोंबा सोंखारि जानो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। फिसा बाथ्राफोरखौ लानानै नखराव दावराव-दावसि सोमजिलायगोन। नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। कुम्भ राशि। गोबाव समनिफ्रायनो खस्थ' खालामबोनायनि फिथाइखौ मोनगोन। नखराव धोन बांगोन। मीन राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांफ्लांना गोसोआव गिनाय मोनगोन। उसु-खुथुजोंनो समा बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।